देरदों ओमफ्राय FKBF नो रायजो राजाफोर FKBF बा फ्रुइट आरोना खारबाय ओरैबायदि फाग्ला माने जोंना लोगोआ दहाय फुङाव एप्सआव नायदोंमोन हाबदोंमोन आरोना हाबनो होननानै मबाइल एप्सआनो गैला मबाइलैनो गोमाखादों हारसिंनो मिथिबाय ओरैबायदि मिनिथाव रागा जोंथाव आरोना नोंसोर नुगोन आरोना ओमफ्राय टेलिग्रामाव दङ टेलिग्रामाव नायबा बोरैबा स्केम ना मा देखायो आरोखि मिथिबाय बेयाव थांबा गोदान एप्सआव जयनिं जानो थिनहरो फैसायाथ' मोनगोना मोनथाय मिथिया आरो बिथाङा बेजों लोगोसे बे जोंना सासेया आरोना बे जाय FKB एप्सखौ गावनि मबाइलाव नागिरनानै मोनासै गोमाजाबाय ओमफ्राय लगे लगे आरो लोगोफोराव फन खालामलायबाय गैया माने बिसोरनाबो रावनावबो गैला आरोखि एप्सआ बेजों लोगोसे आरो दा भेक्सिननिबो मैया फैसा उइद्र खालामनो दासिमबो फैयाखै आरोखि पेन्डिंबो देखायाखै साक्सेसबो देखायाखै ओरैनो दं फैसायालाय आइडिनिफ्राय दानलांबाय खोमा बेफोरबायदि जाना दं आरोखि ओमफ्राय दा माथो होनबावनो मिथिबायना FKBF YBY निबोथ' गोबां दावराव रायजो राजाफोर मा खालामगोन मा मागोन दा YBY आबो नैबे मासनि 15 तारिखहालागै मा जायो माने अबेबा दैबानानि आसामाव डनेसन हरनांदोंनो अबेबा भारत सरकारजों एग्रिमेन्ट जागोननो दा 3% माबा दाननायनि खोथा बुंदोंनो दा जिथु नोंथांनाव 10,000 दङ बे 10,000 नोंथाङा दिहुनबाय थायोब्ला कम्पानिया मारैहाय पार्सेन्टेजखौ मोनगोन आरो नों मारै मोनगोन बेफोरबायदि जाहैदों आरोखि खोनानायाव ओमफ्राय जायहा एकाउन्ट्सआव 1 लाख दङ बा एकाउन्ट्स नङा माने बे आइडियाव 1 लाखनि गोजौआव थानायफ्रा दिहुननो हागोन जाहैदों आरो 1 लाखनि गाहायाव थानाया दिहुननो हाला बेफोरबायदि मोनसे लिमिट सिस्टेम खालामसिगोन आरोखि मोनसे खोथायाव दा बेसेबांसिम सैथो जों बेखौ बुंनो हाया मेन बाथ्राया बेसो जिखियानो जाया माने मोनफ्रोमबो एप्सआ खारखायो दिनै नङा गाबोन नङा समफोर नङा खारखागोन बे निश्चय सियर नाथाय YBY आ गभर्नमेन्टजों मा एग्रिमेन्ट दं बा मा थांखि लानानै फैदों जों बेखौ बुंस'नो हाया जुदिहाय बिथांमोना गावसोरनि टारगेट मथे थांखि मथे थायोब्ला मोजांनि बाथ्रा साक्सेसफुल जागोन गोरिब गुन्द्राफ्रा एसेबाबो दावखोगोन जायफोरा मोना नङा मोनदोंबो जायफोरनि न'खराव दिनै संख्रि फानलु जानो थाखाय एसेबो गैया जानानै दं हाजिरा मावनानै जाग्रा बे बिथाङा दिनै लाख थाखानिबो मानसि जानानै दङ दे ओमफ्राय जिथु गाबोन जिथु खारनानै होमारथारोब्ला आं नैबेखौसो बुंदों नोंथांनि बै जिथुनाखि आइडियाव दा 5 लाख नोंथाङा खेबसे रां जमा जाबा दुरुंगोन होननानै थादोंमोन नङा होमबा नैबे सेस थांगोन आरोखि दैयाव बिराद नस्थ' मोनगोन गोरबोखौ गावखांनाय मोनगोन दुखु मोनगोन नङा होमबा दा बेफोरबायदि आरोखि बे माथो बुंबावनो निश्चय बेफोरनोसै बेफोर जाबाय सोरबा सासे मानसिनि बा सानै साथामजों मोनसे पार्सनेल ग्रुप नांनानैसो बेफोर एप्सखौ खुलिनाय दा एप्सआ जोंनि भारत हादर बा जोंनि आसामनि नङा एनिथिं MJ जोंहा ब्रादारा फोरमायगासिनो दङ जोंनि आसामनिनो मोनसे मा अर्थात भारतनिनो 3 crore थाखा थगायनानै खारबाय मिथिबायना 3 crore जोंनि बे आसाम अर्थात भारतनि एप्सआनो आरोखि दा ओमफ्राय मा जायो माथो बुंबावनो YBY एप्स जिथुनाखि खामायदों ट्रेडिं खालामदों आर्निं खालामगासिनो दं बिथांमोननि थाखाय जोबोर मोजांनि बाथ्रा नाथाय जायफोरा मोनाखै बिथांमोना दुखुनांथाव दिनै मैया बायदियाव बे बाथ्राया सियरखा जे नोंथाङा मैयासो हाबदों जानांगौ नाथाय दिनैनो खारना होबाय अब्ला लसआ सोरनि मैया हाबग्रानिसो बै गोदोखौनो बुंनांगोन मोनसे खोथा 1 year जालांबाय बा 6 months जालांबाय बै बिथांमोनहा मालाय खामायगबाय थाङै थुङै जाम्बाया सोर नों आं मैया दाख्लै जयनिं जानायफ्रा जाम्बा जाहैबाय नङा होमबा सानदोंमोन 10,000 फायदा फैबाय इनकाम फैबाय नैखौ आं दुरुनथ'वालै एसेखिनि 10,000 थादेरनाय लोगो लोगो 10 20नि आंनाव इन्टारेस्ट फैगोन नङा होमबा नै बेबायदि साननानै दङमोन नाथाय खारनानै होयोब्ला ओरैनो दैयाव थांबाय आरो पानि होनांसिगोन आरोखि पानि गोसो खुसियै कम्पानिनो सासे बेक्तिखौ फ्रि हरबाय दा बै एप्सआव जुदि नोंथांमोना रोजा रोजा रां गारनो हायोब्ला जोंनि बर' समाजनि गेजेराव सोरबा सासे सानैया मालाबानि समाव निदान आफोद खैफोद जायो बैफोराव थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनो माथो खहा दंबा मा लस दं नङा होमबा जाय हक बेफोरनि फारसे आं बुंनो थाङा दिनै FKB एप्सखौ दाख्लैनिफ्रायनो ट्रेडिं खालामजायाखै बा खालामजादों फैसा बख'जायाखै बेफोरनि खोथा बुंबाय थादों मानसि सोथ'नांला होननानै गोबां दावराव जादों सोरबाया मैयासो हाबदोंमोन होननानै दाख्लै जोंहा 6 star सिसिलिया
नार्जारिनि माबायावबो इउटुब लाइभआवबो गोबां कमेन्ट हैदों आरो गोबां मानसिफ्रा गोबां बाथ्रा बुंदों सासे मानसियाथ' ओरैबायदि अयथासार गाज्रि कमेन्ट्स माने नायथाव जाया आरोना 6 स्टारनि लाइभआव आं नुनानै बिराद दुखु मोनदों बै बिथांजोखौ नङा सरि बिथांखौ आरो DGP लाइभआव बिनि जिमेल आइडिया DGP माने एकदम भेलुलेस आरो बिनि कमेन्टफ्रा नायथाव जाया बिदा फंबाय बिमा बिफा थानायाव जायफोरा बे माबाखौ नायफ्लांगोन ना एकदम मान सन्मान साफा माने बिथांनाव न'खराव रावबो गैखाया हारसिंसो सिंगेलै जोनोम जानाय हा गावब्राना उजिनाय आरोखि नङाबा अख्रांनिफ्राय थलथब सिरिबोनाय आरो बियो बे हिसाबाव बिथाङा गोसोबायदि गावनिफ्राय कमेन्ट खालामनो हायो आरो मानो होनबा न'खराव रावबो गैया बिथांखौ असनमान होफिनग्रा रावबो गैया बोसोन होग्रा रावबो गैया गियान होग्रा रावबो गैया जानांगौ बिथाङा माबा मोनसे जब मावो बा साख्रि मावो जोंनिफ्राय देरसिन बैसोनि मानसि थेवबाबो बिथाङानो जुदि संसारखौनो भेलु दोनाखैब्ला मान सन्मान दोनाखैब्ला जों बिथांखौ मानो दोननो हो मानो दोननो नामखौलाय बिराद मोजां लादों बिथाङा DGP आ मा बिनि फुल फर्मआ मा बेखौबो बिथाङा मिथिया नायफात्ता कमेन्टखौनो जेने थेने सुद्रायनानैसो फरायो आं बिथांनिखौ दाख्लै खिन्थु जोंबो फरायनाय नङा दै खुदखौनो आं फरायनाय होनना बुंना लायाखै नोंथांमोना किसुमाना कमेन्टआव सोंहरो आंखौ ओइ बिदिखौ इउटुबार बेसेबांसो फरायालै नोङो आरे भाई फरायनायजों मा खोथा आंनि फरायनायखौ आं खोन्थायो नोंसोरनो मोनसे समाव खिथादों अनलि 5 क्लासखौ पास जादों आं 5खौ पास जानानै 6आव एडमिसन लानानै 6नि दरखङाव आङो क्लास मोखाङाव आगानखौनो होआखै 6 क्लासनि खथायाव खैथा ब्रेन्स दंमोन बेखौ नुफेराखै आं मिथिबाय बेबायदि आरो दा जाय हक जोंहा FKB एप्सआ उन्दुबाय आरोखि उन्दुबाय माने सेवहांगार जालांखाबाय आत्मायासो गोजौ बिरगासिनो दंबा बिरगासिनोसै आरोखि जोंहा सासे बिथाङा आङो जेथिया बाथरुमाव दङ गोब्राब हरबाय माने बिथांनि रुमाव दंफैनायालाय आं गुवाहाटियाव ओरै फैलाय इन्सिफ्राव ओरै फैलाय मा जाखोब्रा होनोब्रा आं बाथरुम फैनो भिडिअ बानायफैदोलै जाबाय मा भिडिअ बानायदों मा इमारजेन्सि जाखो फैना नायफै ह मा जादों होनना FKBआ गैलालै मबाइलनिफ्रायनो गोमालांबाय एप्सआनो मबाइलनिफ्राय गोमालांबाय होनोमोन ओरैबायदि फाग्ला आरोना बिथांनि मबाइलाव आङो माखासे स्क्रिन भिडिअ लादों एप्स नागिरनायखौ नोंथांमोननो देखायगोन नायनानै लाबानो जाबाय आरोखि ना बेनोसै लोगोफोर बेखिनियानो दिनैनि भिडिअआ बांद्राय जेबो एक्सट्रा कन्टेन्ट गैया बा भिडिअ गैया नोंथांमोननो बेखौनो फोरमायनानै फैदों आङो नोंथांमोननि सायावसो दै जोबथारनायाव बुंबावबाय गासैबो फोथायनाय फोथायै एप्सआथ' गासिबो 2 नम्बरखा बे सियर खिन्थु सानबेसे थागोन थाया बेखौ रावबो गेरेन्टि होनो हाया बेनि सायाव जयनिं जानाय जायै फैसा इनभेस्ट खालामै बे नोंथांमोननि सायाव जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गोनांथि गैया बा नोंथांमोनखौ जोंहा बादा होनो हानाय नोंथांमोना आंनि जायाखै बा आं नोंथांमोननि जायाखै नंगौना नङा बेबायदि आरोखि दा जाय हक नोंथांमोना बुजिदो गावनो एसे माने मारै खालामबा मारै जागोन स' नोंथांमोना जुदि खामायबाय थादोंब्ला मोनबाय थादोंबा गोजोनथाव बाथ्रा दा बेखिनियासो आंनि बुंनाय दा एसेखिनियावनो नोंथांमोना जाहाथे दुखु दामोन मा एप्समोन FKB नागिरलाय FKB दंना गैया गोमोरला गैला ओमफ्राय इन्टारग्रामाव थांनानै नायहैदो इन्टारग्रामाव नुगोन नोङो टेलिग्रामाव दं बे टेलिग्रामाव नायदो FKB दङ FKB सिगनेल चेनेल नुबाय दा क्लिक खालामलायो मा जायो बाहाय थुबाथाय नुबावगोन नों बिदि माबा सिगनेल हरनायखौ नुबावगोन सिगनेला फैयो आरोना ओमफ्राय एफआ हारसिंनो हारसिंनो गोमालांबाय दाननानैसो लादों खोमा नों बोरैबा दानाखै होमबा आं दानोबा बे सासे मानसि मानो खिथाहरनांगौ आदसा बेलेगनाबो आरोना थांबायबा बेलेगनाबो गुबुना मानो खिथाहरखो